Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आव CRP IBPS Clerk आव साख्रि दा बिनि एप्लाइ जाबाय स नोंथांमोना खालामनो हागोन दा बेयाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन गोबाव खालामा जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेफोरबादि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो अफिसियेलि नटिफिकेसन नायनोसै जे बे पस्टआव बेसेबां बैसो फरायनाय आरो पस्टआ दङ आसाम स्टेटआव स' बिदिब्ला नोंथांमोना स्क्रिनाव खारबाय थानो मोनदों बेयावनो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोनाहाय डाउनलड खालामना लानो हागोन आरो एप्लाइखौ बेनिफ्रायनो नोंथांमोना मोननो हागोन लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव आरो बोरै एप्लाइ खालामनांगौ बेनि सायावबो नेक्स्टआव नोंथांमोननो भिडिअ लाना फैगोन दा बेयावनो नोंथांमोना लिंकआव थांनाय लोगो लोगो बेबादि अफिसियेल नटिफिकेसन बेयाव नोंथांमोनाहाय डाउनलड एबा एप्लाइबो नोंथांमोना खालामनानै लानो हागोन दा लोगोफोर एप्लाइ डेटआ लास्ट डेटआ 21 जुलाइसिम थागोन आरो एग्जामा नोंथांमोना फार्स्टनि एग्जाम स्टेज 1 आगस्टआव जागोन एन्ड बेनिफ्राय लास्ट एग्जामा अनलाइन एग्जाम मेन्सआ जाहैबाय नोंथांमोनाहाय अक्ट'बराव जागोन आरो एप्रिलाव नोंथांमोना 2024 आव साख्रि मोनहैगोन बे जाबाय नोंथांमोननि माखासे इम्परटेन्ट डेट्स एन्ड बेनिफ्राय जों दानिया क्राइटेरियाखौ नायनोसै फैदो गोबाव खालामला स' बेंकआ गोबां रोखोमनि दङ बेयाव नोंथांमोना सेन्ट्रेल बेंक मोनदों इन्डियान बेंक मोनदों बेनिफ्राय कानारा बेंक मोनदों स' नोंथांमोना बेयाव गोबां रोखोमनि बेंक मोनदों स' बेखौ नायबानो जाबाय इउक' बेंकबो दङ जायनो जेराव मोनो बेयावनो नोंथांमोना साख्रि मोननो हागोन स' बिनिफ्राय साख्रि मोनोबा एप्लाइ खालामबा बेसेबां फरायनो नांगौ बैसोआ बेसेबां नांगौ जों दानिया नायनोसै एग्जाम फिस दङ 175 बैसो होनोब्ला स' मिनिमाम 20 इयार्स जाथारनांगोन अके नोंथांमोना 20 इयार्स एन्ड मेक्सिमाम जोंनि एसटिआ स' जोंहा मा मोनगोन बेनो जाबाय 33 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना हागोन नर्मेला 28 इयार्ससिम बाट जोंनि एसटिआ 5 इयार्स बारामोन नालाय बेखायनो 33 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन स' दानिया जोंहा फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि इडुकेसना बेसेबां नांगोन फरायनाया बेनो जाबाय डिग्रि पास एनि डिसिप्लिन नोंथांमोना डिग्रि पास खालामनांगोन जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय नोंथांमोना डिग्रि पास खालामबानो हागोन जेबो बेवहाय नोंथांमोननि पार्सेन्टनि खोथा गैया जास्ट नोंथांमोना डिग्रि पास जाबानो बे पस्टआव हागोन जुदि डिग्रि पास नङाबा खालामनाङा नोंथांमोना बेवहाय हानाय नङा लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट बेयाव नांगोन स' नोंथांमोना रोंनाय जानांगोन अब्लासो बेयाव नोंथांमोना इलिजिबल जागोन जेब्ला डकुमेन्टस भेरिफिकेसन जागोन अब्ला नोंथांमोना होनांगोन दायो नांथ'वा स' दानिया फैबाय एग्जामा फार्स्टनि स्टेज 1 एग्जामाव नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जाम लिरनांगोन 60 मिनिट्स टाइम मोनदों बेयाव सिलेबास वाइसआव दङ स' बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय अके एन्ड बेनिफ्राय नेक्स्टआव सेकेन्ड स्टेज दङ मेन्स एग्जामाव नोंथांमोना 200नि एग्जाम होनांगोन बेयाव 160 मिनिट्स नोंथांमोना मोनदों आरो लोगोसे बे नेगेटिभ मार्किंबो दङ स' नोंथांमोना बेंकआव जायनो एप्लाइ खालामो स' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगौ आरो नेगेटिभ मार्किंबो बेयाव दङ एन्ड बेनिफ्राय एग्जामनि मिडियामा जाबाय इंलिश हिन्दी एसामिस नोंथांमोना आसाम स्टेटनि थाखाय मोनथाम मोनगोन आरो बे एग्जामा लकेलाव जागोन तेजपुर गुवाहाटी नोंथांमोना गोसोबादि एग्जाम होनो हागोन अके एन्ड बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायनोसै फैदों माखासे डिटेल्सखौ बेनो जाबाय भेकेन्सिया बेसेबां दङ आसाम स्टेटनि थाखाय एन्ड लोगोफोर एप्लाइ प्रसेसआव नोंथांमोना मोनसे खोथा गोसोआव लाबानो जाबाय माखासे डिक्लारेसन होनांगौ बेयावनो बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बेखौहाय नोंथांमोना स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन व्हाइट पेपाराव नोंथांमोना लिरनानै ब्लेक पेनजों लिरनानै स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय लेफ्ट टार्मबो नांगोन अके जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला लाना फैगोन 175 पेमेन्टखौ नोंथांमोना अनलाइन पे खालामनांगौ लास्ट डेटआ 21 जुलाइसिम थागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन एप्लाइ प्रसेसखौहाय एन्ड बेनिफ्राय जोंहा दानिया बेंक वाइसआवहाय बेसेबां पस्टार दङ एसटिआव जों बेखौ दानिया नायनोसै गोबाव खालामा आसाम स्टेटआव बेसेबां दङ दा बे जाबाय गोबां स्टेट दङ बेयाव अल इन्डिया बे पस्टआ अके 4000 बारा दङ स' 4045 दङ भेकेन्सिया देन बेनि गेजेराव आसामखौ नायोब्ला जोंनि एसटिआव बबे बेंकआव दङ होनोबा पस्टआ बे जाबाय सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया स' बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन अके अनलि 9 भेकेन्सि दङ जोंनि एसटिनि थाखाय बेनिफ्राय थ' नोंथांमोना जेनेरेलाव बेयाव नायोब्ला गोबां मोनदों बाट गासै ओभारअल लानानै 77 पस्टआ दङ जोंनि आसाम स्टेटआव स' बेनोमोन नोंथांमोननि डिटेल्सआ नोंथांमोना गोसो दङब्ला एप्लाइ खालामनो हासिगोन जायनो इन्टारेस्टेड मोनदों